बिराद मोजां कुइसन बियो जोंनि BTC गभर्नमेन्टआ दा जोंनि जायगायावथ' अलरेडि इनफ्रास्ट्राक्चार फैखाबाय रोड कमिउनिकेशन गासिबो दंखाजोब जोंनि नांगौ दा टप मोस्ट क्वालिटी एजुकेशन BTC आव एजुकेशनखौनो जुदि टप प्रायोरिटी लायोबा जोंनि BTC एरिया डेभलप जागोन लासै लासैनो जोंनो नोङो IAS IPS बा प्रोफेसर नांगौबा जोंनो क्वालिटी एजुकेशन गैयाबा जों मोननाय नङा ओंखायनो आं सानो BTC खौ रिक्वेस्ट खालामो एजुकेशनखौ टप प्रायोरिटी आखायाव लानो आरो जा इनभाइरनमेन्ट क्रिएट खालामनो BTC आ बेखौ इनभाइरनमेन्टखौ क्रिएट खालामनांगौ आरो जोंनि BTC आवहाय बयबो फरायसाफ्रानो क्वालिटी एजुकेशनखौ मोननो हायो आरो इनभाइरनमेन्टखौ मोनो आं बेखौनो खावलायो BTC गभर्नमेन्टखौ इनिशिएटिव्स ला जायफ्रा एजुकेशन डेभलपमेन्टनि क्वालिटी एजुकेशननि थाखाय इनिशिएटिव्स ला प्रग्राम्सफोर ला आरो एक्सपोजर हो गथ'फोरनो आरो स्मार्ट क्लासरूम बिदि फेसिलिटिस लेब फेसिलिटिस बेफोरखौ दानिफ्रायनो इनिशिएट खालाम BTC आ नङाबा जोङो चेन्नाइ दिल्ली बेंगलर बायदि जायगानिफ्राय जोङो बहुद गाहायाव थागोन जेरै चेन्नाइआव माबायदि क्वालिटी एजुकेशन जायो जों नुबोजोब्बाय जाहाय बिसोरो गावसिनि तामिल लेंगुवेजजोंनो फरायनानैबाबो बिसोरो हाइलि क्वालिफाइड US इउरपआव बिसोरो कब्जा खालामनानै दङ मानि थाखाय होनबा क्वालिटी एजुकेशन नोङो क्वालिटी एजुकेशन थायोबा नों इउरप थां US थां जेरावबो नोंबो साक्सेस जागोन